खुलुमबाय लोगो नोंथांमोन वेलकाम टू मिस्टार कुबिन ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय गोबाव समनि उनाव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना मिथिगौ आं दिनै बहा दङ दुब्लि फोथाराव दङ दुब्लि फोथाराव मानो फैदों बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खिथिनोसै माने आं दिनै फैदों माने जानायथावखौ जों बोरै बनायो नेचारेल समायना बिउटि जोङो बेसर होनो बेखौ बर'आव बे बेसरनिफ्राय मा जायो दा बिबार बारदों बिबारनि उनाव फिथाइ जागोन फिथाइनि बे फिथाइखौ जुदि फेरेनो अब्ला जानायथाव ओंखारो नेचारेल जानायथाव जायो बेफोरो जों जि जायो एवनानै किसुमान बुस्थुफोरखौ बेनिफ्राय बनायनाय जायो नोंथांमोना नायलांनो हागोन बेसेबां मोजां नुयो बेखौ बिबार बारनाय समाव आरो बेनिफ्राय जानायथावा जायो आरो जानायथावा दायो जे एसेबां दाम जादों बेनि गुबै जाहोना जाबाय जोङो आबादखौ दानिया एसे खम मावो माने बायना जानानैखौ बांसिन लुबैयो बेनिखायनो जुदि सोरबाफोर उदां हा दङब्ला आबाद मावथारनो हानाय अब्लानो मावजागोन माने बेसर बेफोरखौ नोंथांमोना मिथिगौ जानायथावखौ जाहाथे मा रोखोम बनायो जों प्रडाक्टखौ बांहोनो हायो नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबसै बिदिनोसो समायना बिबारथ' गोबां नुदों गोबां बिबार नाथाय बिबारजों लोगोसे समायना नुयो नाथाय बेजों लोगोसे नोंथांमोना जानाय जाय जाथिथाव जाय नोंथांमोना एवै जायो बेनिफ्रायनो नैबे जायो अवेल स' इनि बिबारनिफ्राय जाया नाथाय इनि बिबार बारनायनि उनाव फिथाइ जायो बे फिथाइखौ रानायनि उनाव नैखौ बिफांखौ बुख'यो बिफांखौ बुख'नायनि उनाव इयाव फिथाइ नैबे रागोन नै फिथाइया बेखौ खाया मानोना बे मोनसे खानाय लोगो लोगो बेसेबां फिथाइ लस जागोन बेनिखायनो नोंथांमोननो खाना खिथियाखै नै फिथाइखौ राबाथाय बिफांखौ फुगोन बर' गान मोनसे खोनासंनोसै आरोना बे बिबारखौ लानानै गाना एसेबा बोराय थेवबो खुरा बारा मोजां जायोब्ला ससे रोजाबना खिथिनोसै आरोना नायबानो जाबाय बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जामजियाव दैहु लानानै समायथारदों गुफुरैहाय लोलो खानाय रुंबांबां समायथारदों स' बिखिना मेथाइया बारा गोलाव रोजाबा आरो लोगोसे नोंथांमोनखौ लकेल खारैनि सोमोन्दै नोंथांमोनाथ' मिथिगौ थाव एवनाय रुनाय नङा होनबा थिग बेबायदिनो जों खारैया बोरै जायो खारै सदाबो जायो सदाया जाबाय जों प्रडाक्ट खालामनाय नाथाय जों मिथिंगानिफ्राय मोननाय खारैया मा बुस्थु मानिफ्राय बानाय जायो बेखौ जाबाय थालिर बिफांनिफ्राय बानायनाय जायो स' मा रोखोम जिनानै फोराननाय जायो जों बेखौ खिथियोथ' बेनिफ्राय जायो नैबे जाबाय थालिर बिफांमोन बेखौ थालिर बिफांखौ जिरदों थालिर बिफांखौ जिरनायनि उनाव फोरानदों बे फोराननानै बेखौ खावगोन बेनिफ्रायनो खारै जागोन नैबे जाबाय थालिमादा नोंसोरखौ थालिर बिफांखौबो खिथिनोसै आरोना थालिर बिफां नैबे जाबाय मिथिंगायारि बिफां बे थालिर बिफांनिफ्रायनो जायो खारै नोंथांमोना नुनांगौ बेनिफ्राय फिथाइबो जायो थालिर बिफाङा गोबां रोखोमनि थानो हागौ आथिया थालिर मालभग थालिर सिनि साम्पा बायदि थालिर थानो हागौ आरोना नायबायसां समायना नोंथांमोननियावबो जुदि उदाङै हा दङब्ला बिदि बेसरफोरखौ गायनांगोन स' बिराद मोजां बे बेसर दोननो जानाय थावा जायो स' बेसेबां बिउटिफुल नोंथांमोननि जुदि उदां जायगा दङ जाहाथे हा दङब्ला हाखौ जाहाथे माइ गायखांनायनि उनाव गारना दोना जाहाथे बेसरफोरखौ फोनानै जाहाथे जानाय थावफोरनि दामफोरा जाहाथे बेसेना खम जायो एबा नोंथांमोना जुदि गामि एरियानि अब्ला जाहाथे बायनाङा थावफोरखौ जाहाथे न'आवनो फेरेनानै लानो हायो फेरेनानै जाहाथे थावखौ जाबाय थानो हायो आरो गुबुननोबो जाहाथे साप्लाय होनो हायो एसेबां सोहोर नोगोराव साप्लाय होनो हायाब्ला गामि एरियायाव जाहाथे थावफोरखौ नोंथाङा जुदि आबाद मावनानै फाननो हायो बे नोंथां जुदि हाफोर दङब्ला नोंथांमोननि लानायफोर बेसरखौ मावनो हायो समायनाबो नुयो आरो बेनिफ्राय गोबां बेरे मोदैबो जायो
नोंथांमोना नुबाय जानांगौ बेसेबां समायना नाय बेसर बारिया बेनिफ्रायनो जायो जानाय थाव नोंथांमोनाबो जुदि बिदि समायना नेचारेल नायनो लुगैयोब्ला नोंथांमोननिबो खाथि खालाव जुदि हा दङब्ला अब्ला जाहाथे हाखौ एरैनो दोननाङा दोननाङा जाहाथे हालेवनानै बेसर फोना हो जानाय थावबो फैगोन आरो लोगोसे समायनाबो नुगोन नोंथांमोननि जायगाखौबो दिनै भिडिअआ एसेनोसै आरो जुदि भिडिअखौ नायना जुदि मोजां नाङोब्ला नोंथांमोना लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै आरो शेयार खालामलांबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि मिथिया बे गोमोनिफ्राय मा जायो अब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरहरबानो जाबाय नङाब्ला आंनि इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै इन्स्टाग्रामाव मेसेज हरनो हागोन